Mana? Udah apa nama? Kumap bay. Hello लोगोफोर आङो दिनै बेलेगाव गिदिंहैनो नागिरदों दायो मा होनो बाटखाल होननाय जायगा मोनसे टेम्पल दङ जोंना मुरudeshwar थारमाने बाटखाल जानानै थांगोन आरो जोङो बेसिमाव बास नेगासिनो आं दायो नै बास स्टेन्डआव दङ नोंथांमोना मोजां नुयोबा आंनि भिडिअखौ नायलांनो हागोन माबायदि टेम्पलफ्रा नायनानै लानो हागोन आङो दायो बास नेगासिनो हारसिङै माने लोगोफ्रा सहैगबाय ओमफ्राय दायो नेगासिनो आरो आं हारसिं जाबाय होसोबोदोंमोन आं मोनाखै लोगोफोरखौ गासिनो बासआ फैगासिनो दां जोंना लोगोफ्रा बारग'लांबाय जि होसोबोदोंमोन टाइमा लेट जाबायना एसे गोजान जायो आं थाग्रायाबो बिदिनो मेन र'डआव दंगासिनो बासआनो फैयाखै दाबो नेगासिनो बासखौ हारसिंनो थांगासिनो लोगोफोर दाबो बासावनो दङ आङो जिरायनानै बास सिङाव दङ बिराद मानसि जादों
मुरुदेश्वर गेट बेयो रायजोफोर बेजोंनो हाबलांगोन सिङाव लोगोफोर हाबलेट ada no mau मुरुदेश्वर होननायाव लकेसन पीछे नहीं जाएगा पीछे नहीं जाएगा पीछे आराम से मिलने वाला है लोगोफोर जों मुरुदेश्वर थांगासिनो होल्डिंग है क्या रूम चाहिए क्या रूम नहीं चाहिए बस आगे इसमें थोड़ा घूमने बनाने का जों दायो लकेसनाव थांगासिनो लोगोफोर अट' दङ नायलांबाय थानो हागोन थ' लोगोफोर जों लास्ट लकेसनाव मोनफैबाय दायो जायगाखौ नायनो हागोन बेनो बिसिमाव नायलांबाय थानो हासिगोन एबार ब्रिज दङ लैथो थारमाने बेवहाय सोनाब बर्डार जायोथ' एकदम लास्ट सोनाब बर्डार होनजायो जोंनि बे जों दा थानाय जायगायाव नायनो हागोन बे जायगानि नामानो जाबाय मुरुदेश्वर नायलांबाय थादों आंजों लोगोसे थौफाबाय थानो हासिगोन एबारनिफ्राय थ'दो बिदिब्ला जायगाफ्रा हाबलांसै एबार लोगोफोर हाबलांसै सिङावहाय बरियालै जायगाफ्रा पूरा फाइनाली बिदि शिव बाबानि खाथियाव फैबाय बिदि नुयो खिथुनावहाय नायदो उन साइड गोजा बिदि नुबाय लास्ट मोमेन्टआवहाय जों खिथुन गोजा सफैबाय नै जायगा एकदम लास्टआव आङो बेयाव नायना होफैबाय नै ब्रिजजों एकदम दैजों नांजाबखानाय लैथोजों लैथोआ बैनो लोगोफोरजों दायो शिव मन्दिर सिङाव हाबदों नायनो हागोन नै दहाय जि गिदिर नुदोंमोन बायह्राजों बे सिङाव हाबफैबाय जों दायो नायदो खोमसि एकदम दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर ओरैबायदि थ' बुखायोना दैया First time मुरुदेश्वर bisa duitnya. Gubap.
मोजां नांदो दुगैना मोजां नांदो बिराद इन्टारेस्टलै दुगैनो नुवाखै बारलाय जालायदो ओइ थ' बारदो दा बिराद इन्टारेस्ट दुगैनो दैयाव Laga, bukan! Ini masih kata dugagasino. Kemerin, ne dakika?